दिनै मा खालामना थानो होनना सानबाय थादोंमोन आं, नाथाय गोसोआव मोनसे आइडिया फैयो। गाखोबाय आं हेलिकप्टाराव, नाथाय हारसिं नङा, नै बिथाङाबो थांफागोन। गावनो लोगोरि नांगौ होननायखाय नै बिथांजोखौबो दिखांफाबाय आं। बिथाङा जा इन्टारेस्ट मोनलायथारदों। दानिया हान्थिबाय जिउनि थांखिसिम। नै सौफैबायबो जोंनि खालपानि बाजारसिम। बेयाव मा मा मोनो बेखौनो खोन्थालांनो थांखि लाबाय आं। दाउ गोदाना फाननाय नुफेराखै होननायखाय लाना फैबाय आं गेन्द्रा माहाजोननि दाउ गलायाव। बेखौ जोंनि इण्डियानि अनगा बेलेग हादोरनि मानसिफोराबो मिन्थिजोबो, जेरै भुटान हादरनि मानसिफोर। बेयाव बेदरनि अनगा दाउ खर', दाउ गांखं, आथिं आसुगुर, बिख्लो, बिबु आरो फिथोब फानजोबो। नै बियो जाहैबाय दखानदारनि एबा गेन्द्रा माहाजोननि गाबनानै गनाय मोदैखौ हुगारग्रा। सोरजोंबा खारसनहैजानो गिनानै सामफ्रामबो लोगोआव थाफायो। बे जाहैबाय लालमहन। बिथाङा सामफ्रोमबो खोमा गैयै अमा फानफैयो। बेदरखौबा हले खम हरा, फाग्लासो। 1 केजि बायब्ला 900 ग्राम बारा हरफाखाथारो। फाग्लासो, मानसियानो अमाखौ अमा गोदानाय बायदि गोदाया, बन सिननाय बायदिसो सिनखायो। नै आंनो बेखौ ब्रा ब्रा जासिदोंमोन। 30 थाखा हर होनलायथारदोंमोन। फाग्लायाबो लाया होननानै ब्लद फैदोंलां। बे हाबाफारिखौ फोजोबनानै लांफिनबाय आं बिसोरखौ गुबुन मोनसे जायगासिम। बेरायनो लाबोनायनि आंनो खेबसे मोसाना देखाय होनना बुङो आं। नायदोबो थिनस्लाबनो मोनि मोसाबाय बिसोरो बेंगा बयस। प्राइज होगोन साननानै बिथाङा जा गोसो होना मोसादों नायलाय। दे जाथ'बाय होननानै बे जायगाखौबो बाय होनानै हेलिकप्टाराव गाखोहोफिननानै लाना थांफिननोसै न' फारसे। दे बे समावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो।